माहारियारि मानास हाग्रामायाव सानथामनि हाबाफारिजों आबहावा इक' केम्प खुंफुंदों। माहारियारि मानास हाग्रामानि बासबारि हाग्रा ओनसोलनि गियाथि गावआव दिनै सालबारि फरायसालिमानि बानजायनायाव सानथामनि हाबाफारिजों इक' केम्पखौ खुंनाय जायो। दिनै बे हाबाफारिखौ बेखेवनानै होयो सालबारि फरायसालिमानि गोरायुं डक्टर जगत चन्द्र बसुमतारिया। इक' केम्पनि गेजेरजों सालबारि फरायसालिमा दिथागिरिफोरा गियाथिगाव गामिखौ आनजादारिनि थांखि लादों। दिनैनि बे हाबाफारियावनो मानास एबर वेलफेयार ससाइटि NCC NSS जों लोगोसेयैनो गुबुन माखासे आफाद गौथुमफोरा हेफाजाब होफादों। बे हाबाफारिनि लोब्बायै सालबारि फरायसालिमानि फरायसुला फरायसुलिफोरा आखाइ आखाइ हासिब लानानै साफाई अभियान खालामनाय जायो। गिबियावनो बयनिसिमबो सालबारि फरायसालिमानि जानानै मोजां हामलायथि बावहरबाय। दिनै जोङो सालबारि कलेजनिफ्राय थामहिनबा सालबारि फरायसालिमानिफ्राय मानास हायुङारि हाग्रामानि सेरफाङाव नांजाबना थानाय मोनसे गामि, बे गामिनि मुङा जाहैबाय गियाथिगाव। बे गियाथिगाव जों फैदों मानोना बे गामिखौ जोङो जोंनि फरायसालिमानिफ्राय बोसोरबानि थाखाय सरकारनि जिथु नियम, बे नियम बायदियै जोंखौ थिननाय बायदियै जों बे गामिखौ नाजावदों। जों बे गामियाव दिनै दहाय फुङावनो फैनानै जोङो गिबियावनो जोंनि फरायसालिमानि गोरायुं बिथाङा जोंनि केम्पखौ बेखेवना होदों आरो बिनि उनावनो जोङो गिबिसिन हाबाफारि हिसाबै लानाय जोंनि गामि फोसाबनाय हाबाफारि थामहिनबा क्लिनलिनेस ड्राइभ बेखौ जोङो मावफुंदों। आरो लोगोसे जोंहा दिनै नैबे बेलासियाव ओंखाम जाखांनानै जोंहा बे गामिनि गथ'फोर लोगोसे जोंनि फरायसालिनिफ्राय फैनाय फरायसा फरायसुलि बे फरायसालिफोरनि गेजेराव जोङो मोनसे लिटारेरि कालचार लोगोसे बायदिसिना जोङो बादायलायनाय जों खुंफुंगोन। मख'जाथावदि बे हाबाफारिया दिनै जागायदों आरो फैगौ साननै थामहिनबा दिनै 11 फेब्रुवारि, गाबोन 12 फेब्रुवारि आरो 13 फेब्रुवारि बे सानथामाव जोंहा बे खामानिया सोलिबाय थागोन। आरो बे गामियाव जोङो जोंनि जिथुखे बे गामिया जोंनि मानास हायुङारि हाग्रामानि नांजाबना थानाय मोनसे गामि आरो बे गामियाव जोंनि बर' सुबुं दङ, बेयाव बिहारि सुबुं दङ, आदिबासि सुबुं दङ, नेपालि सुबुं दङ, लोगोसे धोरोम हिसाबै बेयाव हिन्दु दं, ख्रिस्टियान दङ, बाथौ दङ आरो लोगोसे बिसोरनि बिहारिनि जि धोरोमफोर, गुबुन गुबुन धोरोमफोरनि मानसिफोर बेयाव दङ। बेखायनो बे गामिखौ मोनसे जोङो कम्प'जिट कालचार थानाय हिसाबै बेयाव जोङो खामानि मावनानै बे गामिखौ मोनसे क्लिन भिलेज, ग्रिन भिलेज थामहिनबा साब सिखुन मोनसे आसामनि मादाव हायाब्लाबो जोङो सालबारि एबा बाक्सा जिल्लानि मादाव जोङो बेखौ मावफुंनो सानदों। आरो बे हाबाफारिखौ लानानैनो जोङो सरकारनि बिथोन बायदि दिनै बे नुजाफैदों। लोगोसे जोंहा बेयाव गाबोन जोंहा बे एखे प्रग्रामानो सोलिगोन। लोगोसे बेजों लोगोसे आरो फुङाव फिन जोङो खनसे एक्सटेम्पर स्पिच, डिबेट कम्पिटिसन लोगोसे कुइज कम्पिटिसन बेबायदि दङ। लोगोसे बेनि अखानायै जोंनि गेजेराव जोङो आलासि महरै जोंनि सालबारि साब डिभिजननि SDO बिथां LJ दासखौ जोङो लिंहरदों। बिथाङा मोनाबिलियाव जोंनि जिथु क्लजिं सेरेमनि बेयाव सफैगोन। आरो गाबोननो जिथु जोंहा जानो गोनां प्रग्राम, बे जानो गोनां प्रग्रामाव जोङो गाहाय आलासि हिसाबै जोंनि बे ओनसोलनि सासे आदिबासि सुबुंनि गेदेमा सुबुं बिथां सुभाष तिर्की बिथांखौ जोङो लिंहरदों। बिथाङा दाखालिसो भारत सरकार आरो आदिबासिफोरनि गेजेराव जानाय जिथु पिस ट्रिटि, बे पिस ट्रिटिनि सासे सिगनेटरि, बिथाङा जोंनि गेजेराव गाबोननो गाहाय आलासि महरै नुजाथिफैगोन। गियाथिगावआवल' ना बबावबाफोर लाबावगोन? जोङो गुबैयै जोङो गंबा गामि लादों। गंबा गामियाव जोङो जोंनि ओजोंहाय बेनि सानजा फारसेथिं थामहिनबा रुपहि बे साइडजोंबो जोंहा गामिफोर दङ। बे गामिया जाहैबाय जोंहा माजोरबारि गामि आरो राजा बिलनि खाथियाव गंसे गामि दङ, बे गामिखौबो जों लादों। बेयाव अलरेडि जोङो कुइज कम्पिटिसन थामहिनबा ब्रेइन स्टर्मिं प्रग्राम जों किसुमान लाहैदों। लोगोसे बेनि अनगायैबो जोंहा बिनिफ्राय 4-5 किल'मिटारसो गोजानाव थानाय फालसिगुरि गामि होननाय मोनसे गामि दङ। बे गामिखौ जोङो ट्रेडिसनेल भिलेज हिसाबै जोङो बेखौ दिखांबोनो थाखाय बेखौ जोङो लादों। बेयाव बर' सुबुं गोजा आरो बेनि गामिनि सुबुंफोरा गासिबो बाथौ धोरोमारि। गतिके बै हिसाबै जोङो बेखौ मोनसे ट्रेडिसनेल, जों जितुके बर'आ बाथौआरि मानसिफोर नालाय बांसिनानो, आरो बै गामिया जितुके गासिबो बाथौनि सुबुं थायो, ओंखायनो बेयाव जोंहा बे ट्रेडिसनेल जितु कालचार हारिमु बेखौ लाबोनायाव मोजां जागोन साननानै जों बे गामिखौबो एडप्ट खालामना लानाय जादों। ओरैनो फुङाव माबाफोर हाबाफारि लादोंमोन नामा? फुङाव जोङो दिनै फुङावसो जों फरायसालिनिफ्राय फैदों। जोङो बासाव जोंखौ
दा बासा दोनफैदों जोंखौ आरो बेनिफ्राय जोङो फैनानै इन'ग्रेसन खालामखांनायनि उनावनो जोंहा बे गामिखौ गिबि खेबनि थाखाय जोङो जिथु साफा खालामनाय बे साफा खालामनायखौ जोङो दहाय फुङाव लादों साफा खालामखांनानै जों खमैब्लाबो जोङो फुंनि 9 बाजिनिफ्राय 11 बाजिसिम जोङो साफा खालामदों जोंनि गथ'फोरा सिबदों लोगोसे मुंख'नांगोन दि बेयाव थानाय मानासनि मोनसे NGO मानास रिभार वेलफेयार ससाइटि जायखौ सर्टआव मिउस बुङो बिथांमोनाबो जोंजों दंफायो आरो लोगोसे जोंनि कलेजनि गथ'फोरा गुबैयै NCC आरो NSSनि गथ'फोरा जोंखौ बाहागो लाफैदों अदेबानि जोंनि माबायाव जिथु हाबाफारि बे हाबाफारियाव जोंहा दिनै गासै 40 गथ'फोरा दिनै बाहागो लादों अदेबानि जोंहा गोबां आरो गथ'फोर दंबावोमोन बिथांमोना जोंहा B सार्टिफिकेटनि थाखाय NCCनि गथ'फोरा आनजाद जाबाय दङ बेखायनो माखासे फैनो हायाखै आरो लोगोसे जोंनि फरायसालिमानिफ्राय जोंनि IQACनि जिखिनि टिम मेम्बार दङ कर कमिटिनि बिथांमोनाबो दंफैयो आरो NCCनि बादैबो जोंहा जिथु NSSनि प्रग्राम कअर्डिनेटर बिथाङा दङ आरो NCCनि प्रग्राम कअर्डिनेटर बिथाङाबो जोंजों लोगोआव दंफायो ओरैनो साबेसे फरायसाफोरा बेयाव बाहागो लादों दिनैनि जोंनि गेजेराव दा 20 फरायसुलि आरो 20 फरायसा गासै 40 आरो जोंहा प्रफेसारफोर दङ 10 जन बेखौ जों खालामदों आरो लोगोसे जोङो खावलायनाय लेखा जोंनि बै बारांगाबारिनि SSB केम्पनि कामान्डेन्ट बिथांनि दैदेननायाव जोंनो हराव थानो थाखाय जोंनो मोनब्रै बिथांमोना टेन्ट थाना फैदों थामहिनबा जोङो बिनिफ्राय सानथाम थानायाव जोङो न'आव थांलाय फैलाय खालामा जों बेयावनो हरनै थागोन ओमफ्राय सानथाम जों खामानि मावगोन सालबारि फरायसालिमानि बेबायदि खामानिखौ हाबाफारिखौ लादों मा मेसेज होगोन ओरैनो रायजो राजानि सिगाङाव जोङो बेखौनो बुंनो सानोदि जोङो जिथुके सासे फरायसा जोङो सासे फरायसुलि जोङो जोंनि जिथु एनभायरनमेन्ट जिथु थासारि आबहावा बेखौ जों मोजां लाखिनो थाखाय जोंहा माखासे मावनांगौ खामानि दङ जोंनि एनभायरनमेन्टआ दिन बाय दिन गाज्रि जाबोगासिनो दं अदेबानि जोंनि मानसिफ्रा बे एनभायरनमेन्टनि फारसे बारा सांग्रांथि जानायखौ जों नुवाखै बेखायनो नैबे जिथु सरकारनि थिननायाव बा जोंनि कलेजनि माबानायाव साननायाव जों बेखौ मावदोंब्लाबो खिन्थु बे मेसेजआ क्लियार जे जोङो मिथिंगाखौ साफायै लाखिनो हाबासो जोङो थांना थानाया जोंहा मोजां जागोन लोगोसे सासे सिटिजेन हिसाबै नोगोरारि हिसाबै जोंहा बेबायदि खामानिया जोंनि मोनसे अंग बेखायनो आं खावलायगोन जे जोंनि कलेजनि जिथु खामानि मावनाय गथ'फोर बे मावनाय गथ'फोरा जाहाथे बाहेरायाव थांनानैबो बे मेसेजखौ गामिफोराव खोन्थाहैयो लोगोसे अरायबो जोंजों माने थाफायो आं बेखौ खावलायो